खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों नोंसोरनि फराय बिजाबाव थानाय सरकारनि सानथांखि आरो बायदि रोखोमनि सरकार बे रायथाइनि सायाव सावरायगोन। बे रायथाइयाव सरकार माखौ बुङो, गुबुन गुबुन रोखोमनि सरकार, गुबुन गुबुन सरकारनि फारागथिखौ नोंसोर मिथिना मोनगोन। फैदो दायो जों आवगायलांदिनि। गिबियावनो जों सरकार माखौ बुङो बेनि सोमोन्दै फरायग्रोनि। मानसिया समाज मोजां मोनग्रा जिउनां। जों मिन्थिमोनै जोबोर गोजाम समनिफ्रायनो एबा गोजाम मुगानिफ्रायनो मानसिया समाज दानानै थाबोदों। समनि लोगो लोगो सुबुं अनजिमा बांलांनायाव गोजोनै समाजाव थानो थाखाय बायदि रोखोम आफाद फसंथान सोमजिखांदों। बेबादि मोनसे आफादा जादों सरकार। सरकारा हादर सालायो। जायखिजाया गंसे हादरनि थाखाय सरकार मोनसेया गोनांथार बाहागो। जों मिथिना मोनबाय सरकार माखौ बुङो। दायो जों फरायदिनि सरकारा खामानिफोरखौ माबोरै मावो बेनि सोमोन्दै जों मिथिनि। हादरनि गासै सुबुंफोरनो जाहोनाय लोंहोनाय, सोलोंथाइ, सावस्रि, हान्थामेला, फोनांजाब रैखाथि होनाय आरि गासिबो खामानिखौ सरकारानो मावो। हादरनि सुबुंफोरनि थाखाय आरजाथाव बेसेननि बेसाद जगायनाय, खामानि मोनि जेंना सुस्रांनाय, दैबाना होबथानाय बायदि बायदि खामानिनि अनगायैबो हादरनि सिमाथि लाखिनाय, नसुं हादरजों लोगोआरि सोमोन्दो लाखिनाय आरि गासिबो खामानिनि बिबानखौ सरकारानो लायो। जों मिथिना मोनबाय सरकारा खामानिफोरखौ माबोरै मावो। सुंद'यै बेखिनियानो। फैदो दाना जों सरकारा मा मावो बेखौ जों मिथिबावनि। नोंसोरो मिन्थिखागौदि जोंनि हादर भारतबर्षआ गंसे गुवार गेदेर हादर। बेखायनो सरकारा हादरनि बायदि खामानिफोरखौ सिरिबाङै मावलांनो थाखाय जोंनि हादरखौ गुबुन गुबुन हादाबसा एबा रायजोआव रानदों। बिदिनो सरकारखौ मोननै बाहागो जेरै मिरुआरि आरो रायजोआरि बाहागो खालामनानै सरकारनि मावनो गोनां खामानिफोरखौ रानलायना लायो। खायफा हाबाफोरखौ मिरु आरो रायजो सरकारा जयैबो मावफुंनो लायो। मिथिबाय जों दायो सरकारा मा मावो सुंथाबै। फरायसाफोर फैदो दाना मिरु सरकारा मा सामलायो बेखौ जों सुंद'यै मिथिनि। जेरै रेल, बिरखं, रांखावरि बाहायनाय, नसुं आरो गुबुन हादरनि सोमोन्दोआरि गोनां खामानिफोरखौ मिरु सरकारा सामलायो। दायो फैदो रायजो सरकारा सामलायो मा सामलायो बेखौ मिन्थिनि। जेरै गावनि रायजोनि जौगानायनि थाखाय राव, हारिमु, समाज अनसायनाय, नखर अनसायनाय आरो खुदियानि जौगानाय, आबाद, सावस्रि खामानिफोरखौ सामलायो। बेफोरनि सोमोन्दै नोंसोर इयुनाव आबुङै फरायनो मोनगोन। फरायसाफोर सुंथाबै बेखेनानो। दायो फैदो बायदि रोखोमनि सरकारनि सोमोन्दै जों मिन्थिनि। बुहुमाव जोंनि हादर बादिनो गोबां हादर दं। गासैबो हादरहानो गावबा गावनि हादर सामलायनो थाखाय सरकार दं। नाथाय सरकार दानाय रोखोमा बयनाबो गुबुन गुबुन। जों बे रायथाइयाव गाहायाव होनाय मोननैसो रोखोमनि सरकारनि सोमोन्दैल' सावरायगोन। बेफोरो जाबाय सुबुं खुंथाय, राजखुंथाय, सासेयारि दैदेनगिरिनि खुंथाय आरो समाज खुंथाय। जोङो बे मोनब्रै गुबुन गुबुन रोखोमनि सरकारनि सोमोन्दै सावरायदिनि। फैदो दाना सुबुं खुंथायनि सोमोन्दै मिन्थिनि। सुबुं खुंथायारि सरकार दानायाव रायजो राजा सायख'नाय थान्दैफोरा सरकार दायो। मा होनदों? सुबुं खुंथायारि सरकार दानायाव रायजो राजा सायख'नाय थान्दैफोरा सरकार दायो। जोंनि भारतबर्षआ सुबुं खुंथायारि सरकारजों सामलायजायो। गोसोआव लाखि, सुबुं अनजिमाखौ नायनानै जोंनि भारत हादरा बुहुमनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन सुबुं खुंथायारि हादर। जोंनि हादरनि 18 बोसोर बैसो जानाय हौवा हिन्जाव बयबो नोगोरारिया भट होनायनि मोन्थाय दं। बिसोरो बिसायख'थिनि गेजेरजों भट होनानै थान्दै सायख'यो आरो सायख'जानाय थान्दैफोरानो मोनसे थि समनि थाखाय सरकार दायो। दायो फैदो राजखुंथायनि सोमोन्दै जों मिन्थिनि।
राजखुंथाय सरकारा जाथोसे जोबोद गोजाम सरकार। गोदो गोदाय बेबादि सरकार सोलिथाया बांसिनमोन। बेबादि सरकाराव राजायानो जेनिबो गाहाय। आयेन, खुंथाय, बिजिरनाय गासिबो बिफाननि गाहायानो राजायानो जायो। खुंथाय सामलायनायाव राजाखौ हेफाजाब होनो थाखाय मन्थ्रि गौथुम थायो। राजायानो हादरनि गासै खुंनाय खामानिखौ मावोखायनो बे रोखोमनि खुंथाय राहाखौ राजखुंथाय एबा राजानि खुंथाय बुंनाय जायो। राजानि फिसाज्ला एबा फिसाजोआ उनमोनगिरि महरै राजउलाफादाव जयो। आथिखालाव भुटान, गंगार हाजो, इंलेण्ड आरियाव राजखुंथाय सोलिगासिनो दं। नाथाय गोदोनि आरो आथिखालनि राजखुंथायनि गेजेराव गोबां फाराग दं। फरायसाफोर, जों दायो सासेयारि दैदेनगिरिनि खुंथाय बे सरकारनि सोमोन्दै मिन्थिनि। सासेयारि दैदेनगिरि खुंथाय राहायाबो जोबोद गोजाम। बे रोखोमनि खुंथाया सुबुं खुंथायनि थारला जुदा। बे राहायाव सासे मानसिनि बेंनायावसो गोनांथि थायो। सरासनस्रा सुबुङा जाहाथे राजानि बेरेखा खालामनो हाया, बेनि थाखाय गोब्राब नेमखान्थि राहा लाखिनाय जायो। सासे दैदेनगिरिया सुबुंनि जिउखौ गासिबो बुब्लियावनो सामलायना लाखियो। बिदिन्थि महरै इटालीनि मुसलिनी, जार्माननि हिटलार आरिनि मुङा मख'जाथाव। फरायसाफोर, दायो जों फैदो समाज खुंथायनि सोमोन्दै मिन्थिनि। समाज खुंथाय राहायाव सासे मानसिनि सार्थनिख्रुइ समाजारि सार्थनि सायाव बांसिन गोनांथि होनाय जायो। मानोना बे खुंथाय राहाया गावारि सम्पथिखौ गैया खालामनो नाजायो। बेखायनो बे राहायाव सरकारानो गासिबो गोहोनि बिगोमा जायो। गोसोआव लाखि फरायसाफोर, जाय सरकारा गासिबो थाखोनि मानसिनि गेजेराव रांखान्थियारि समानथिनि गेजेरजों समाजाव न्याय गायसंनो नागिरो, बेखौनो समाजखुंथायारि सरकार बुंनाय जायो। चीन हादर आरो किउबाया बे रोखोमनि सरकार दं। फरायसाफोर, सावरायनाय आयदाया एसेयावनो जोब्बाय। गोजोन्थों।